खुलुमबाय साफ्रोमखौबो मोनाबिलि समनि गोजोननाय आरो अननाय सिबिनायखौ जासिबाय। दिनै जोंहा इस्टार सानडे, जिसु सिखांफिननाय सान। बे सानजों लोगोसे आं दिनै बे लाइभआवहाय नोंथांमोनजों दान्दिसे सम सावरायलायनो होननानै नुजाथिदों। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। लेट जाबाय आं दिनै फैनाया, अब्लाबो आसा खालामदों नोंथांमोना आंजों बाहागो लागोन होननानै। दिनैनि बे इस्टार सानडेनि गेजेरजों जों दिनै बेखौनो सोलोंनि, जोंनि जिउआव दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारि क्रुसाव थैनायनि गेजेरजोंहाय आरो बे सानथामाव बियो सिखांफिनबाय, आरो बे सिखांफिननायनि गोनांथिफोर आरो बे जिउआवहाय मानो गोनांथि, मानो प्रयजन, बेखौहाय जों सोलोंगोन। बेनिखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे बाहागो लानानै खोनासंगोन आरो नायगोन होननानै। आरो बे समाव आं खावलायनो लुबैदों, इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां बे समाव जोङो मोनसे मेथाइ खोनासंनानै लानि। आरो बे समाव आं खावलायनो लुबैदों, अननानै हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो नोंथांमोननि प्रफाइलाव, नोंथांमोननि डेशबर्डआव, जेन बेबायदि इसोरनि गाहाम बाथ्राखौ बयबो खोनानो मोननाय बायदि। अब्ला बेनि सिगां जों मोनसे मेथाइ खोनासंनि। बे मेथाइ जोबनायनि उनाव जों हाबाफारि बायदि थांगोन। बेनिखायनो हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामदो, आं बेखौ खावलायबाय। दिनैनि थिम एबा बिसया जागोन फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाय एबा रिजारेक्सन अफ क्राइस्ट एबा इस्टार सानडे। बेखौ लाना आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो थाखाय थाम-थिम जादों। बेनिखायनो नोंथांमोना आंजों बाहागो लादो। थेंक इउ। अब्ला जों मेथाइ खोनासंग्रोनि। खोनादोंना खोनायाखै अननानै मेथाइखौ खोनादोंब्ला कमेन्ट खालामनो खावलायबाय। मेथाइखौ खोनादोंना खोनायाखै अननानै कमेन्टआव खोन्थाब्ला गोजोननाय मोनगोन। सासे जायखिजाया मेथाइ खोनादोंना खोनायाखै। साउन्डखौ एसे बारायना हो। अके अके। मेरिना दैमारि, थेंक इउ खोन्थानायनि थाखाय। खोनाबाय जानांगौ ना? खोनादोंना एबा? खोनाबाय। अके थेंक इउ मेरिना दैमारि, गोजोननाय थाबाय खोन्थानायनि थाखाय।
सोलोंनाय आयदाखौ जों लागोन बे समाव आं खावलायखानाय थाबाय बाहागो लानो थाखाय थेंक इउ मेथाइ जोबनायनि उनाव जोङो बाहागो लागोन दिनैनि गाहाम बाथ्राखौ फैसालि ब्रह्म इसोरनि मुङै खुलुमनाय जासिहरबाय नोंनिसिम आदा अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ लाइभआव बाहागो लानायनि थाखाय मोजां मेथाइ कुलेन्दु कुमार बर' गस्पेल सं नामा औ गस्पेल सं थांखि दङ मिजिं दङ फोरबो नोंनि क्रुसाव थैनाया होननाय बे मेथाइ मोजां मेथाइ जों दिनै बेखौ सोलोंगोन जाहैबाय थारैनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव थैनाया ओंथि दङ आरो बे थैनायाव जोंहा मोनसे मिजिं दङ बे मिजिङानो जाहैबाय दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि थांखांफिननायनि गेजेरजोंसो जों सोरगो रायजोनि मिजिं एबा आसाखौ जों खालामनो हादों बेनिखायनो बेनि थैनायाव जोंहा मोनसे मिजिं दङ आरो मोनसे आसा दङ बे आसायानो जाहैबाय जोबरोङै सोरगोनि रायजो जों दिनैहाय बेखौ सोलोंनि बे इस्टार सानडेयालाय माथो नङा होमबा दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायखौहाय जों दिनै मानिनो थाखाय बा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव दोगथाबजानानै बे सानथामाव सिखांफिननायखौहाय मानिनो थाखाय फालिनो थाखाय बा बेखौ जों गोसोखांनो थाखाय बा इस्टार सानडेखौ जों दिनैहाय फालियो बेनिखायनो जों इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायनि सिगां बे समाव आं मोनसे बाइबेल सिरि आं फरायग्रोनानै लानो हास्थायदों नोंथांमोनाबो गोसोब्ला नायनो हागोन आच्छा बन्दना हाजवारि हेपि इस्टार जासिहरबाय फंबाय अके थेंक इउ स' माच आंनि फिसाजोनि टनसिलनि थाखायबो बिनानै हो अननानै अके मनिका दैमारि दिनै आर'ज दङ ना गैया आदा अके लास्टआव आं खालामगोन खनसे आङो दा आर'जनि खावलायनायखौ हरथ'नो नाङा आं बे समाव खावलायबाय बे समाव आङो बाइबेल सिरि मोनसे फरायथिनानै होनो सानदों रमारि 14 बालाबनि गुसि रमान चेप्टार 14 भार्स 9 बेयाव बेबायदि लिरना दं आङो फरायनि बे समाव फरायनि गोथांफोर आरो गोथैफोरनि फोरबो जानो थाखायनो ख्रिस्ट'आ थैबाय आरो थैनायनिफ्राय सिखांफिनबाय नांदों गोथांफोर आरो गोथैफोरनि फोरबो जानो थाखाय दिनै ख्रिस्ट'आ थैदों होनना बुंदों बेनि ओंथिखौ दिनै बुजियाखैब्ला आं बेयाव बुजायनो लुबैदों गोथांफोर माने मा स्ट्रं इन फेथ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जायफ्रानोखि गोख्रोङै बिसास खालामो भरसा खालामो फोथायनायाव गोग्गोमै गसंथानो हायो बिसोरनि थाखाय आरो गोथैफोरनि फोरबो जानो गोथैफोर माने मा जायफ्रानोखि फोथायनायाव लोरबां उइक इन फेथ फोथायनायाव जायफ्रानोखि दुरबल बिसोरबायदि मानसिनि इसोर जानो फोरबो जानो थाखायनो ख्रिस्ट'आ थैबाय होनना बुंदों प्रिथ्रियास नार्जिनारि भेरि नाइस ब्रादार अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जों दिनैहाय बेखौ सोलोंनि दिनै गोथांफोर आरो गोथैफोरनि फोरबो जानो थाखायनो ख्रिस्ट'आ थैबाय आरो थैनायनिफ्राय सिखांफिनबाय नामा दिनै सिखांफिनबाय गोथांफोर माने मा जायफ्रानोखि फोथायनायाव गोग्गोम इसोरजों नांथाबनानै थायो बिसोरनि थाखाय इसोर जाबाय आरो जायफ्रानोखि फोथायनायाव लोरबां गोथैफोर बायदि होनना बुंदों बिसोरनि आत्मिक जिबना थैनानै दङ बिसोरनि फोरबो जानो थाखायनो ख्रिस्ट'आ थैबाय आरो बियो सिखांफिनबाय होनना बुंदों बे बाथ्राखौ सोर लिरदों
रमारिफोरनि थाखाय पौला बे बाथ्राखौ लिरहरदों रमारियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय। बेनिखायनो जोंखौ मा होनो जोंनि थांनानै थानायाबो फोरबोनि थाखाय आरो जों थैब्लाबो बेनि थाखायनो जों खामानि मावनो जों दिनैहाय गावखौहाय इसोरनियाव गथायनि दिनै बे सिखांफिननायनि गेजेरजोंहाय दिनै आत्मिक जिबननि सिखांफिननायखौ जों दिनै बुजिनानै ला। जों दिनै मोदोम हिसाबै जों थैनानै सिखांफिननो हानाय नङा, नाथाय आत्मिक जिबननि हिसाबै जोङो दिनै थैनो थांबायमोन, नाथाय जों बेनिफ्राय जों बासायजानायखौ मोनबाय होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ सोलोंनाय जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि गेजेरजोंहाय जोंनि जिबनावहाय बे जोंनि थाखाय मानो गोनांथि, दिनै मानो गोनांथि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिउआव जों मा मुलाम्फा जाखो, मा गोनांथि, बेखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनानै होनो लुबैदों। आदसा भारती नार्जारी लाइभआव बाहागो लानो हायाखैमोन, गोबावथारसैमोन आदा, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आदा। हेपि इस्टार सानडे, नोंनिसिमबो हेपि इस्टार सानडे गोजोननाय बावहरनाय जाबाय आदा। अके, थेंक इउ स' माच भारती नार्जारी, नोंनिसिमबो हेपि इस्टार सानडे, थेंक इउ आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। दानिया नैबेयाव आं नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनानै होनो सानदों एबा आं मिथिहोनो लुबैदों जाहैबाय दा सिगनिफिकेन्सेस अफ क्राइस्ट रिजारेक्सन, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थांखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिबनाव गोनांथिफोर आरो बे थांखांफिननाया जोंनो मानो गोनांथि दं, जों बेखौहाय दिनै सोलोंनि। नाम्बार वानआ जाहैबाय दा प्रिचिं इज बेस्ड अन इट। जों दि इसोरनि बाथ्राजों गुबुनखौ फोरोङो, जोंनि गुबै थांखिया गिबि उद्देश्यआनो जाहैबाय बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव आलायजानानै बे सानथामाव सिखांफिननाय, नै बेखौ लानानै जों दिनै गुबुनखौ फोरोङो आरो बे थांखांफिननायनि बाथ्राखौ जों दिनै खोन्थायो। जोंनि बे खोन्थानायनि थाखाय बे गोनांथार होनना बुंदों। जुदि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेयो सिखांफिनामोनब्ला जोंनि फोरोंनाया इउसलेस जागौमोन होनना बुंदों। इफ क्राइस्ट हेज नट बिन रेज्ड आवर प्रिचिं इज इउसलेस होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जुदि थांखांफिनाखैमोनब्ला, सिखांफिनाखैमोनब्ला जोंनि फोरोंनाया दैयाव थांगौमोन। मानोना जों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायखौ लानानै जों दिनै गुबुनखौ जों बुंनो हायो, गुबुननो अननायखौ जों दिन्थिनो हायो, बेनि महिमाखौ जों दिनै मोन्थिहोनो हायो। जों जेब्ला 1 करिन्थियान चेप्टार 15 भार्स 14 नायो, जों बे बाथ्राखौ दिनै मोननो हायो। नाम्बार वानआ बेनो। नाम्बार टुआ जाहैबाय आवर फेथ इज बेस्ड अन इट। जोंनि फोथायनायाबो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनानै सिखांफिननायावसो जोङो बेस खालामनांगौ। जोंनि गुबै फोथायनाया मा? दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जों फोथायो, नाथाय गुबै फोथायनाया बे जे थैबाय आरो बे सानथामाव जे सिखांफिनबाय, नै बेनि गेजेरजोंसो जोंनि गुबै फोथायनाया आरोना। जुदि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ थैनानै सिखांफिनामोनब्ला बियो इउसलेस जागौमोन आरो बेखौ जों फोथायो। दिनै बियो सिखांफिनबाय, जोंनि आसाया बेनो, जों जेब्ला मोदोम हिसाबै थैगोन आरो जों जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाय समा जों मोनगोन, बेबायदि मोनसे आसा दं, जोङो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन होननानै। बेखायनो जोंनि फोथायनाया बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि गेजेरजोंसो। नाम्बार टुआ जाहैबाय आदसा ममि बसुमतारी, हाय आदा, हेपि इस्टार सानडे, दिनैसो गोबावनि उनाव। अके, थेंक इउ स' माच दिनै लाइभआव बाहागो लानायनि थाखाय गोनांथि। अके, हाय आदा, आंहा गोबावजों दिनैसो फैबाय। अके, थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय, बाहागो लानो थाखाय गोजोननाय थाबाय, थेंक इउ। नाम्बार थ्रिआ जाहैबाय फरगिभनेस अफ सिन इज बेस्ड अन इट होनना बुंदों। फरगिभनेस अफ सिन्स, जोंनि पापफोरनि निमाहा होजानाया इज बेस्ड अन इट। नैबे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों बेखौ मोननो हादों आरो बेनियावसो सोनारो, बे थैनानै सिखांफिननायावसो बेयो सोनारो होनना बुंदों जोंनि पापनि निमाहाया। जुदि फोरबो जिसु ख्रिस्ट'आ थैनानै सिखांफिनामोनब्ला इउ आर स्टिल इन योर सिन्स, नोङो नोंनि पापाव नों गोदोनानै थाबाय थागौमोन होनना बुंदों। बेनिखायनो जों जेब्ला बेखौहाय 2 करिन्थियान 15:27, 1 करिन्थियान चेप्टार 15 भार्स 17 नायो, जों बे बाथ्राखौ जोङो रोखा मोननो हायो। मा होननानै बुंदों जोंखौहाय? फरगिभनेस अफ सिन्स इज
based on it. पापनि निमाहा बावगार जानाया बे फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों दिनै मोननो हादों होनना बुंदों। बेनिखायनो जों जुदि फोरबो जिसु ख्रिस्टआ थैनानै सिखांफिनामोनब्ला जोङो दाबो पापावनो गोदोनानै थागौमोन। You are still in your sins. नोंनि पापावनो नोङो दिनैहाय गोग्लैनानै थागौमोन आरोना। फैसालि ब्रह्म, अके, आरो मोसाहारि, गड ब्लेस इउ, थेंक इउ सो माच फैसालि ब्रह्म। आरो आंनि मुङै प्रेयार खालामना हो, जबनि थाखाय मोनसे एग्जामाव पास जाना दं, अरेल दं, बाव इसोर आंखौ अरेलावबो पास खालामथोंसै। अके जागोन, थेंक इउ सो माच। हायोब्ला मेसेन्जाराव आरजनि बिसयखौ लिरनानै दोनहरब्ला मोजां जागोन, थेंक इउ। बे समाव 3 नाम्बार पइन्टखौ जों मोनबाय। नाम्बार 1आ जाहैबाय जों मोनदों मा जोंनि फोरोंनाया बे फोरबो जिसुनि थैनानै सिखांफिननायाव सोनारो आरो जोंनि फोथायनायाबो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायावनो सोनारो। 3 नाम्बारा जाहैबाय जोंनि पापनि निमाहा, नैबे पापनि निमाहायाबो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायावनो सोनारो। नाम्बार 4आ जाहैबाय आवर सेलभेसन इज बेस्ड अन इट। जोंनि बासायजानाया, सेलभेसना, बासायजानायाबो नैबे फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायावसो सोनारो। मानोना फोरबो जिसुआ जुदि थैनानै सानथामाव बियो सिखांफिनामोनब्ला जोंनि बासायजानायखौ जों मोननो हानाय नङामोन। मानोना बासायजानाया दिनै इसोरनिफ्राय जोंनि गेजेराव ओरैनो होबाय आरो बे ओरैनो होनाय बासायजानायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंसो जों दिनैहाय मोननो हादों आरोना। बेनिखायनो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों नैबे बासायजानायखौ मोननो हादों होनना बुङो। जुदि फोरबो जिसु ख्रिस्टआ थैनायनिखाय बे सिखांफिनामोनब्ला then those also who have fallen asleep are lost. 1 Corinthians chapter 15 verse 17 आरो 18 जों जेब्ला नायो बेखौ मोननो हायोना। जोंनि बासायजानाया फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायावसो सोनारो होनना बुङो। जुदि फोरबो जिसु ख्रिस्टआ कालभारिनि क्रुसाव आलाय जायाबा, दोगथाब जायाब्ला जोङो बासायजानायखौ जों मोननाय नङामोन, जिउनि सख' जानायखौ जों मोननाय नङामोन, जोङो गोथार जानाय नङामोन। नाम्बार 5आ जाहैबाय आवर होप इज बेस्ड अन इट। जोंनि जे मोनसे आसा, जोंनि जे मिजिं, इसोरजों लोगोसे जोङो सोरगो रायजोआव थानो थाखाय नैबे आसा, नैबे मिजिंखौ जों फोरबो जिसु ख्रिस्टआ जुदि कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानानै, फबजानानै सानथामाव सिखारफिनाब्ला जों माब्लाबाबो मोननाय नङामोन होनना बुंदों। बेनिखायनो जोंनि जे मोनसे आसा दङ, जोङो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन, फोरबो जिसुनि गेजेरजोंहाय बियो जेब्ला नैथि खेब फैफिनगोन जोङो बेजों थांफानो मोनगोन, जोङो सोरगो रायजोआव रंजानो मोनगोन, बेबायदि मोनसे आसाखौ जोङो मोननाय नङामोन आरोना। आरो बे फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों दिनै मोननो हादों नामा। कमेन्ट फरायनि। ममि आर'जाव लाफादो आदा, गोसोखौ लोरबां खर' गिलि गिलि मोनदों। अके, बुद्धिस्वर बसुमतारी, प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। हेल' सार, गुड इभिनिं। अके, गुड इभिनिं टु बिरबाय दैमारि, थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। नाम्बार 6आ जाहैबाय आवर टेस्टिमनि इज बेस्ड अन इट। जोंनि टेस्टिमनि, दिनै जोङो गावनि जिबननि टेस्टिमनि जों माब्लाबा होयो, जों फोरबो जिसु ख्रिस्टनि टेस्टिमनि होयो, जों गुबुननि टेस्टिमनि होयो। दिनै बे फोरबो जिसु ख्रिस्टनि थैनानै सिखांफिननायनि टेस्टिमनिखौ जों दिनै गोबां मानसिनो जों होनो हादों। बेनि गेजेरजों इसोरनि अननायखौ मानसिफोरनो जों दिनै मिथिहोनो हादों। बेनिखायनो नै बे फोरबो जिसु ख्रिस्टनि कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानानै सानथामाव बियो सिखांफिननायनि गेजेरजों बेनि टेस्टिमनिखौ जों होनायनि गेजेरजों आरो गासै बाइबेलाव सासे हिर' दङ। बे हिर'आ जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट।
बेनि टेस्टिमनिखौ जों दिनैहाय होनो हादों आरो बे हिर'नि मेन केरेक्टार आरो बेनि बिसयनि मेन थिम बे थांखियानो नैबेनो बे हिर'आ बिफाजों थिनहरजानानै मानसि माहारिनि थाखाय बेयो पापनि थाखाय कालभारिनि क्रुसाव दोगथाबजागोन बे फबजागोन आरो सानथामाव बियो सिखांफिनगोन आरो बे देरहागोन नैबे हिर'नि जि मेन केरेक्टार बाइबेलावनि जि थिम नैबेनो जों गुबुन जेबो नायनो नाङा बाइबेलाव जि लिरदों लिरा नाथाय नैबेखौ जों सोलोंनानै ला जों बेखौ मिथिनानै ला बाइबेलनि बयनिख्रुइ हिर'आसो बाइबेलनि हिर'आ जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट बिनि बिलेनासो बिनि दाखुआसो सैतान मोदाया अब्ला जों साननानै ला बिनि दाखुआ जाहैबाय सैतान बिनि हिर'आ जाहैबाय फोरबो जिसु ख्रिस्ट जों मोनसे मुभि नायोब्ला बेबायदि नुयो नङा होमबा मोनसे दाखु गाज्रि पार्टि मोनसे मोजां पार्टि हिर' मोनसे भिलेन पार्टि आरो बेनि गेजेराव मा थायो जोंहा मोनसे थिम थायो बे फिल्मनि मोनसे काहिनी थायो बे काहिनीया मा हिर'नि गेजेरजों पापि मानसि एबा बे हिर'नि गेजेरजोंहाय गाज्रि मानसि एबा पापाव गोग्लैनाय मानसिफोरखौ बोखांनो थाखाय आरो नङा होमबा बे हिर'नि खामानिया नैबिदि बेनिखायनो बेखौ खालामनो थाखाय बे दिनै गावनि जिउखौ होनानैब्लाबो गावनि देहाखौ बे कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानानैब्लाबो जोंनि थाखाय मा खालामदों बे बासायजानायखौ जिउनि गोजोननायखौ बियो दिनै जोंनो होदों होनना बुंदों बेनिखायनो बे बासायजानायनि गेजेरजों जों दिनैहाय बेखौ मोननो हादों आरो बेनिफ्राय जों बेयाव नायबावनि दा प्रफेसिस आर बेस्ड अन इट जोङो गोनोखोफोर प्रफेसिस जायफोरनाखि भबिष्यतबाणीखौ बुंनो हाग्रा लिरग्राफोर नाम्बार 7 दैयो बिसोरबो दिनै बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनानै सिखांफिननायावनो सोनारो होनना बुंदों मानोना बाइबेलावहाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि बेसेबा सिगां बोसोरावनो लिरखानाय दङ जोंनि मानसि माहारिनि सुबुं माहारिनि पापनि थाखाय सासे सारिजागोन मानसि आरो बे जिसु जागोन आरो बियो नोंनि आरो आंनि पापखौ रुजुनानै कालभारिनि क्रुसाव बियो दोगथाबजागोन आरो बियो सानथामाव सिखांफिनगोन होननानै नैबे प्रफेसिसफोरनि गेजेरजों लिरजानाया जाफुंनांगौखाय बे जाबाय होनना बुंदों आरो बे लिरजानाया जाफुंनांगौ जानायखायसो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट' कालभारिनि क्रुसाव दोगथाबजाबाय आरो बे सानथामाव सिखांफिनबाय होनना बुंदों जों जेब्ला लुकासनि 24 बालाबनि 46 सिरियाव नायो जों बे बाथ्राखौ मोननो हायो आरोना अब्ला जों दिनैहाय बेखौनो जों सोलोंनो हायोना बे समाव जों मोननैसो बाथ्राल' जों सोलोंबावनि बेनि उनाव आं दिनैनि गाहाम बाथ्रा बुंनायखौ बे समाव आं फोजोबनो आङो हास्थायगोन मोनथामसो बाथ्रा आङो सोलोंबावनि फोरोंनि बिनि उनाव जोङो दिनैनि बे लाइफखौ फोजोबगोन बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ मिथिनो हायो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मोदोम हिसाबै बियो थैबाय नाथाय जिउनि हिसाबै बियो जोंखौहाय बासायबाय दिनै मानसिया पाप मावबाय आरो बे पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय मोना मोनो दा वेजेस अफ सिन इज डेथ पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनायमोन जोङो दिनै थैनो गोनांमोन नाथाय बे थैनाय जोंनि आत्माखौ दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ गाव बाननानै लाबाय बेनिखायनो जों दिनैहाय नायनि नाथाय बे थैनाया मोदोमनि थैनाया जोंनि थाखाय जोबनाय नङा होनना बुंदों मोनसे ट्रेनजिशनसो बियो मोदोम हिसाबै थैनाया बेयो मोनसे दोनथ'नायसो मोनसे सायख्लुम साग्लोबनाय बायदिसो आरोना बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंना दिनै जों थैनायनि बाथ्रा रायलायोब्ला जोङो गिनाय मोनो जोङो दिनै थैसिगोन होननानै मिथिब्ला जों खाराव माराव जायो जोङो गिनाय मोनो आरो बे थैनायनिफ्राय जों बारग'नो हाया ना जों जेब्ला थैनायनि रियेलिटिखौ नायोना थैनायनि नंगुबै बाथ्राया मोनसे गोब्राब आयदा जायो जोंनि थाखाय जोङो थैनो होननाय
सोदोब खोनायोब्ला जोङो गिखांनाय मोनो होनना बुंदों. The reality of death is a difficult topic. मोनसे गोब्राब आयदा. आरो जों बेखौ रायलायनो जों गियो. थैसिगोननो थैनोसै आङो होनोब्ला जों बेखौ रायलायनो गियो. जों बेनिफ्राय थाखुमानो लुबैयो. जों बेनिफ्राय खारखुमानो लुबैयो. जोङो खारग'नो लुबैयो. नाथाय बे बुहुमाव रावबो बे थैनायनिफ्राय बारग'नो हानाय नङा. बि नेचारेल. आरो बे थैनाया जोंनि मानसिनि जिउनि मोनसे साइकेल. जोङो गखानाय नङा. जों जोनोम जायोब्ला जोङो थैखानो नांगोन. बेनिखायनो बे मानसि माहारिया दिनै बे जोंनि थाखाय थैनाया नेचारेल होनना बुङोना. बेनिखायनो जों जेब्ला रमान चैप्टार 6 भार्स 23 नायो जों बे बाथ्राखौ मोननो हायोना. पापनि फिथाइया थैनायनो, नाथाय इसोरनिफ्राय होनाय मा होनना बुङो, For the wages of sin is death, but the gift of God is eternal life in Christ Jesus our Lord. Through Adam death came, but through Christ life has come. दिनै पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनायमोन, नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि ओरैनो होनाय जिउआ जोंनि जिउआव ओरैनो होनाय बोरा, ओरैनो होनाय दाना जोबनो गैयै होनना बुंदों. बेखौ जों फोरबो जिसु ख्रिस्ट'निफ्राय मोनो. आरो नैबेयाव मा होनो, सासे मानसि आदमनि गेजेरजोंहाय जोंनि जिबनाव थैनाया फैबाय होनना बुंदों. नाथाय सासे मानसि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि जिउआव जोङो जोबलाङै गोजोननायखौ जों मोनफिनबाय होनना बुंदों. दा जोङो दिनै थैनायखौ मोनब्लाबो, जोङो मोदोमनि थैनायखौ मोनब्लाबो जोंहा मोनसे आसा दङ, आत्मिक जिउनि गोथांखौ जों मोननो थाखाय, नङा होमबा? दिनै बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि गेजेरजों जों दिनैहाय बेखौ सोलोंनो. आरो बेयाव जों सोलोंबावनो, death is not the end होनना बुंदों. थैनाया मानसिनि जिउआव जोबनाय नङा, जोबनाय होननानै बेखौ बुङा. आरो बे थैनाया जाहैबाय, जों जेब्ला जननि चैप्टार 11 भार्स 25-26 आव नायोना, जों बेयाव बेबायदि बाथ्राखौ मोननो हायो. मानसिनि जिबनाव बे थैनाया मोनसे गोदान जिउनि जागायनायसो होनना बुंदों. जों मोदोम हिसाबै थैयोब्ला जों आत्मानि जिउ हिसाबै जोङो आत्मानि जिउनि रायजोआव हाबनो थाखाय जों दिनै सुरु जादों होननानै सानना ला. जों बेखौहाय जेब्ला जों बाइबेलाव नायोना, जों मरियाम मार्थाखौ जों मिथियो आरो बिनि फंबाय लाजारुसखौ जों मिथियो. दिनै मार्थाया बा मरियामा बिसोरनि फंबाय लाजारुसखौ थैजानानै हाखर सिङाव सानब्रैसिम जाबायमोन. बिसोरनि गोबां दुखुआव बिसोर गोग्लैनानै दंमोन. नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ मा होनदों थांनानैहाय, नोंसोरो दागाब, नोंसोरो दुखु दाखालाम, मानोना बियो इसोरनि महिमाखौ दिन्थिनो थाखायसो, लाजारुसनि थैनाया इसोरनि महिमाखौ दिन्थिनो थाखायसो होनना बुंदों. माबायदि इसोरनि महिमा बेलाय? दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बियो मोनसे पावारफुल फोथायनाय, गोहोगोरा फोथायनायखौ लाबोनो बियो दिनैहाय नाजादों आरो बियो खालामदों. बेनिखायनो बियो मार्थानि सिगाङाव बेबायदि बाथ्राखौ बुंदों, I am the resurrection and the life. आंनो थांखांफिननाय आरो जिउआ होनना बुंदों. बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ, Jesus doesn't just talk about life after death. He himself is the life that conquers death. नैबेयावहाय बे बाथ्राखौ बुंदों. फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनैहाय थैनायनि उननि बाथ्रा, मानसिनि जिबना जोङो रावबो थैनायनिफ्राय बारग'नो हानाय नङा, नाथाय बेनि उननि जि जोबरोङै जिउ, नैबेनि बाथ्राखौ बुंदों. आंनो गोथांगिरि आरो आंनो जिउ होनना बुंदोंना, आंनो सिखांफिननाय आरो आंनो जिउआ होननानै बुंदों. दिनैखाय जायफ्रानोखि बेखौ फोथायगोन, बिसोरो थैब्लाबो सिखांफिनगोन, थांखांफिनगोन होनना बुंदोंना. आत्मिक जिउनि बाथ्राखौ नैबेयावहाय बुंनाय जादों. आरो बे थैनाया जाहैबाय फाइनाल, थैनाया जोंनि थाखाय मानसिनि जिबनाव फाइनाल जोबनाय नङा होनना बुंदों.
बेयो मोनसे पर्दा होथेनाय बायदि आरोना जोंनि जिबनावहाय आत्मिक जिउनि जिबनजों जोंनि मोदोमनि जिबनजों बियो गेजेराव पर्दा होथेनाय बायदिल' होनना बुङो। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ मिथिबायब्ला जों दिनैहाय सोलोंनिना। बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायाव जोंहा मा आसा दङ जों बेखौ सोलोंनि आरोना। दिनै मोनसे आसा जों खालामो। माबायदि आसा बेलाय? दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ कालभारिनि क्रुसाव दोगथाब जाबाय, फबजाबाय, सानथामाव बियो सिखांफिनबाय। 40 दिननि उनाव बियो सोरगोआव थांबाय आरो बियो बिफा इसोरजों आगदा आखायाव जिरायनानै थाहैबाय। दिनै जोंनि आसाया, जोंनि मिजिङा नैबे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों थ्रु द क्राइस्ट होनना बुङो। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जों सोरगोआव थांनायनि लामाखौ जों मोन्दों होनना बुङो। मानोना आफा इसोरा गासैबो मानसिनि एक्टियारखौ दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नोसो होदों। बिखौ बिजिरनायनि, बिखौ नायबिजिरनायनि। बेनिखायनो जों दिनै इसोरखौ जोङो गियोब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जोङो इसोरखौ मानिनो हागोन नामा? बिनि नामनि अनगा जों इसोरखौ गाबज्रिनो हानाय नङा। जोंनि गाबज्रिनायफ्रा खोनासंजानाय नङा होनना बुंदों ना। बेनिखायनो जोबनायाव मोनसेल' पइन्ट आं बुंनो लुबैदों। जों थांनानै थानायाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोंनायनि सोराङाव जोङो थानो सेस्था खालामो। माबायदि जोंनायनि सोरां बेलाय? बिनि मोजां खामानिफोर मावनानै, बिनि बिथोन बायदि, बिनि रदाय बायदि, बिनि हुकुम बायदि जों दिनै जोंनि जिबनखौ जोङो दैदेनलांनो जों सेस्था खालामनांगौ। बेनिफ्राय बे थैनायनि गेजेरजों जोंनि जिबनाव जोङो मा मोननो हादों? बिनि प्रमिस, दा प्रमिसेस अफ इटारनेल लाइफ। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिननायनि गेजेरजों जोंनि जिबनावबो बियो जोबरोङै जिउखौ होगोन होननानै बियो समाय लादों। माबायदि जोबरोङै जिउ बेलाय? जेब्ला जों मोदोम हिसाबै थैनानै थाङो आरो जेब्ला आदमा पाप मावो ना, बै समाव इसोरनिफ्राय बेयो गोजान जायो, सेपारेट जादों होनना बुङो। नाथाय बे थैनायनि, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजों जों दिनै इसोरजों क्ल'जार जानो हादों, खाथि सोमोन्दो जों लाखिनो हादों होनना बुङो। बेनिखायनो पौला फिलिपियारि मण्डलिफोरनि गेजेरजोंहाय बेबायदि बाथ्राखौ लिरहरदों। आंनि थांनानै थानायाबो आरो आंनि थैब्लाबो आङो ख्रिस्ट'निनो जाबाय होननानै बुंदों। जोंबो दिनै बेबायदि बुंनो हागोन ना? आंनि थांनानै थानाय समखौबो आं इसोरनिनो गथायबाय, आंनि थैनायनि उनावबो आं इसोरनिनो जागोन होननानै गथायनो हागोन ना नोंथाङा? दिनै थैनाया जोंनि जिबनावबो फैगोन, नाथाय जोबरोङै जिउनि बासायजानायखौ जोङो दिनै मोननो हागोन आरोना। इसोरजों जों नांथाबनानै थायोब्ला अब्ला जों दिनै बेखौनो सोलोंबाय। थांखांफिननायनि गोनांथिफोरा मा मा जों दिनै सोलोंनो हादों। बेनिखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों, नोंथांमोननि जिबनाव जुदि इसोरनिफ्राय बेबायदि अननायखौ मोननो लुबैबायब्ला ना, सोरगो रायजोआव थांनायनि मोनसे मिजिं आसाखौ दिनै बियो कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानानै सिखांफिननायनि गेजेरजों जोंनो होबाय। जोंनि पापनि निमाहाखौ बे कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानानै सिखांफिननायनि गेजेरजों जों दिनैहाय मोननो हाबाय होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि, बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि गेजेरजों जों मोनसे आसा जोंहा दङ, सोरगो रायजो मोननो थाखाय ना। बेनिखायनो जों दिनैहाय जों सोलोंनो बेखौनो, आरो जोंनि बासायजानायाबो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि थैनायनिफ्राय सिखांफिननायनि गेजेरजोंसो जों मोननो हादों। आरो जोंनि बे पापनि बावगारजानाय, पापनि निमाहाखौबो जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि कालभारिनि क्रुसाव थै बोहैनायनि गेजेरजोंसो जों मोननो हादों। आरो जोंनि बे फोथायनायाबो बेयावनो, फोरबो जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय होननानै जों फोथायोब्ला बेयावनो जोङो बासायजानायखौ जों मोननो हागोन होनना बुंदों। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदोंसै। आमेन। गोजोन्थों। थेंक इउ।
अब्ला बे समाव आं जोबनायाव बयनिबो थाखाय आर'ज खालामनो खेबसे अननानै नोंथांमोना जुदि आर'जनि खावलायनाय पइन्ट दंब्ला आंनो मेसेन्जाराव हरनानै दोनहर आङो पार्सनेल आर'जाव आं आर'ज खालामगोन आरो हायोब्ला मबाइल नाम्बार जुदि सोरबा सेयार खालामोब्ला इमारजेन्सि दङब्ला आं आर'ज खालामगोन बे समाव खावलायबाय अब्ला आं जेनेरेलि नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय आं आर'ज खालामगोन आरो दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव फोजोबगोन आर'ज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिदिं गोथां आरो गोथार अरखौ इसोर आफानो आफाखौ दानि बे समाव हामबायदों मानोना नोंनि गिदिर अननाय आशीर्बाद आरो बोरखौ मोननायखायसो दिनै बे मोजां सानखौ जों मोननो हादों फोरबो आफा दानि बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा दिनैहाय नोंनि बे सिगां फैनाय सानावबो गोबां देहानि सैनांनायजों भुगिनांनायजों फोरबो आफा जायफोरनिखि मेसेज खालामबाय कमेन्ट खालामबाय गाव गावनि देहानि थाखाय गाव गावनि न'खरनि थाखाय गाव गावनि गथ'फोरनि थाखाय साफ्रोमनिबो आर'जखौ नों खोनासंदो फोरबो आफा बिसोरनि आत्मायाव थानानै नों गेदेर खामानि मावदो नोंनि बोलोगोरा आखाइजों बिसोरनि अखुस्थ' जिबननि अंगफोराव नोङो दांदो आरो स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिबनाव बिसोरनि न'खराव आरो बिसोरनि मावनो लानाय थांखिफोराव नोङो थानानै हेफाजाब खालामदो आरो दैदेनदो फोरबो आफा बिसेसके बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा फोरबो आफा दिनै संसाराव गावनि थांनानै थानायनि थाखाय गोबां साख्रि नागिरदों गोबां बिजनेस मावदों बिथांमोनजोंबो लोगोसे थादों फोरबो बिसोरनि साननाय हनाय गासैयावबो थानानै गेदेर खामानि मावदों फोरबो आफा जायफोरनिखि साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होदों मोजाङै पास जानो हागोन फोरबो आफा जों फोथायदों बिसोरनि आत्मायाव बिसोरनि जिबनाव थानानै गेदेर खामानि मावदों फोरबो आफा जायफोरनिखि बिजनेस मावनो थाखाय थागथियारि खालामदों बिथांमोननि जिबनावबो थानानै हेफाजाब खालामदों आरो दैदेननायनि आशीर्बाद आरो अननाय आरो बोरखौ होदो फोरबो आफा दानि बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा दिनै गोबां दुखु आरो सैनांनाय गाव गावनि देहानि थाखाय गाव गावनि जिबननि थाखाय गाव गावनि न'खरनि थाखाय बिथांमोननि जिबन बिथांमोननि न'खर नों नेफ्लायदो आरो बेंनानै लादो फोरबो आफा नोंनि गोथार गांखंजों बिसोरनि न'खरखौनो बेंनानै लादो फोरबो आफा नोंनि अननायखौ बिसोरनो होदो जिउआव गोजोननायजों नोंखौ बाख्नायनो हानाय बायदि बेबायदि बोर गोनां खालामदो फोरबो आफा बिसेसके बे समाव गथायहरदों फोरबो आफा जायफोर बेक्तिफोरनि बिसिफोरा दिनै निसा जानानै संसारनि गाज्रि हुदायाव गोफबनानै दं साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउखौ नोंनि आथिं हुदायाव होदो बिसोरनि आत्मायाव स्पर्श खालामनायनि बोलोगोरा गोथार जिउजों बिसोरनि आत्मानि दरखौ नोङो खेवदो आरो सौदो फोरबो आफा नोंनि अननाय आशीर्बादखौ बिसोर थाबैनो मोनगोन आरो बिसोरो जिउआव सोलायनो हागोन जों फोथायदों हामबानि बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय जों साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउ बाखि सम हाबाफारि नोंनि आथिं हुदायाव गथायना सास्लाबासै खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच मिकास बर' हाय ब्रादार गुड इभिनिं अके गुड इभिनिं टु गोनांथि अके गुड नाइट अके गुड नाइट मेरिना दैमारि आंनि फिसाजो अनजिनानि थाखाय आथिं थाला आखाइ थाला माननायनि थाखाय बिनानै होदो ब्रादार अके आं पार्सनेल आर'जाव आं गोसोखांसिगोन मेरिना दैमारि थेंक इउ स' माच बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय अब्ला आंनि दिनैनि बे गस्पेल मेसेन्जाराव जिसु सिगां फैनायनि गेजेरजों लाबोनाय आंनि इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेखिनियाव दोनथ'बाय इसोरा जों साफ्रोमखौबो